लोगोफोर बे समाव नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोनां खौरां होनो लानाय जादों। दा बे गोनां खौराङा बुंनो थाङोब्ला नैबे बिथांनि जिउ खौरां बादियानो। दा बे समाव मैयासो बिथाङा रुंसारि जानानै थांबाय जे सुशांत सिंह राजपुत बिथां गेदेमा फावखुंगुर। दा बे फावखुंगुरनि सोमोन्दै गोबाङानो मिथिजोबा। दा बिनि थाखायनो नोंथांमोननि सिगाङाव नैबे भिडिअखौ लाबोनानै होफैदों जे बिथांनि जोनोम जानायनिफ्राय लानानै मैयानि दिनसिम हथात थैनायसिम बिथांनि गासै जारिमिन बुंनो थाङोब्ला गासै जारिमिनानो। दा बिनि थाखायनो नोंथांमोनहा बेखौ जोबजासिम नायलांबा मिथिजोबनो हागोन होननानै आं मिजिंथिदों। दा गोबाव खालामाजासे जागायलांनायनि सिगां नोंथांमोनखौ बुंनो नागिरदों जे नोंथांमोनहा भिडिअआ जोबोद एट्राक्टिभ नङा, अब्लाबो नोंथांमोनखौ जास्ट नलेजखौल' बा मिथिहोनोल' लानाय जादों जिहेतु बिनि थाखायनो नोंथांमोनखौ बेबायदि माखासे मोजाङै मोजां पिक्सार नङैनि थाखाय निमाहा बिग्रोनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना अब्लाबो नायनानै थांगोन। फार्स्टनिफ्राय दिन्थिनानै लांनि नोंथांमोननि सिगाङाव नुनो मोननाय जादों। जोनोम सुशांत सिंह राजपुत बिथांनि जोनोमा 24 जानुवारि 1986आव जादों होनदों। बिथाङा बिहारनि पाटनायाव जोनोम जादोंमोन आरो बिथांनि थैनाया मैयानि दिन। नोंथांमोना बेखौ मिथिखादों, अब्लाबो नोंथांमोननि सिगाङाव बेखौ होग्रोखानाय जाबाय। मुम्बाइ हथात महाराष्ट्रनि मुम्बाइआव थैदों। बिथाङा नाथाय 34 बोसोर बैसोनिल'मोन होनदों। बिथाङा गोबां बोसोर जायाखैमोन। थैनायनि जाहोनखौ नोंथांमोना मिथिखाबायानो, माने गावखौ फोजोबनानै लानाय। हाबाया बिथांना हथात अकुपेशना एक्टर एबा डेन्सारानोमोन। एक्टर आरो डेन्सार मोननैबो बिथाङा बिथिङाव रल खालामोमोन। दा बिथाङा फरायनाय समखौ बिथाङा दिल्ली टेक्न'लजि इउनिभारसिटियाव दोनदों बा बिसिम फरायहैदोंमोन। बिनि उनावहाय बिथाङा साइमाक दाभार मुंनि सासे डेन्सार क्लासाव बाहागो लादोंमोन। मोनसे डेन्सार क्लासाव बिथाङा बाहागो लादोंमोन। बिनि उनावनो बिथाङा फावबो खालामदों आरो बिथाङा गोबां फाव खालामनानै मैयानिसिम सोरगोआरि जालांदों। दा बिथांनि फाव खालामनायफोरनि माखासे दिन्थिनो लानाय जादों। जे फार्स्टआव नोंथांमोननो दिन्थिनो लानाय जादों सुद देसी रमान्स, बाव बिथाङा फाव खालामदोंमोन होनदों 2013आव। बेनिफ्राय काई फो से, बाहायबो बिथाङा 2013आव फाव खालामदोंमोन होनदों। बेनिफ्राय नेक्स्टआव नुनो मोननाय जादों डिटेक्टिभ बेकस बास्की, बाहाय दङ 2015, बाहाय बिथाङा फाव खालामदों। MS धोनी पपुलारमोन बेयो 2016आव बिथाङा फाव खालामदों। बेनिफ्राय राफ्ता 2017 बाहाय फाव खालामदों। ओमफ्राय बिनिफ्राय नुदों केदारनाथ 2018 बाहाय फाव खालामदों। बिनि उनावहाय आरोबाव नोंथांमोना नुदों 7 नाम्बाराव गुस्तेकियान, बाहायबो 2018आव फाव खालामदों। वेलकाम टु निउयर्क, बाहायबो फाव खालामदों 2018। रमिअ आकबर वाल्टार, बाहायबो नुदों नोंथांमोनहा 2019आव फाव खालामदों। बेनिफ्राय सनसेरिया, बाहायबो 2019आव। ड्राइभ 2019, बेनिफ्राय दिल बेचारा 2020 बाहाय फाव खालामहांबाय मोनदों। बेनिफ्राय फानि 2020, PK पपुलार बाहाय 2017आव फाव खालामदों। दा बिथाङा आरोबाव मुभि हथात सिनेमायावल' बिथाङा फाव खालामाखैमोन। बिनि उनावहाय बिथाङा आरो TV श'बो खालामदों। TV श'नि बिथिंफोराव नोंथांमोननो दिन्थिनो लानायाव दङ दे पवित्र रिश्ता, बाहाय 2019निफ्राय 14सिम सोलिनाय, बेयावहाय फाव खालामदों नों। किस देश में है मेरा दिल, बेयाव 2018-2010सिम फाव खालामदों। बेनिफ्राय जरा नाचके दिखाओ, बाहायबो नोंथांमोना नुनो मोनदों, बाहायबो फाव खालामदों बिथाङा। बिनि उनावहाय नेक्स्टआव दंबावो दा बिथांनि फाव खालामनायफोरनि फिथाइ। हथात बिथाङा जानाखि रल होबाय बा बिहोमा होलांबाय, दा बे बिहोमानि थाखाय बिथाङा गोबां बान्था अनारबो मोनदों। दा बान्थाखौल' नोंथांमोन दिन्थिनो लानाय जादों। बाहाय माखासे नमिनेटेडबो दंमोन। नमिनेटेडफोरखौ नोंथांमोननो दिन्थिनाय जायाखिसै। दा बेवहाय बान्थाखौ हथात एवार्डखौ नोंथांमोननो दिन्थिनो लानाय जादों। फार्स्टनिफ्राय नुनो मोनदों 2019आव इन्डियान टेलिभिजन एकाडेमि एवार्ड मोनदों बिथाङा। बेनिफ्राय 2020आव मोननै मोनदों। जे मोनसेया जादों नोंथांमोननो फार्स्टआव दिन्थिनो लानाय BIG हथात बिग स्टार एन्टारटेनमेन्ट एवार्ड मोनदों। बेनिफ्राय बर' प्लास गोल्ड एवार्ड मोनदों 2010आव। 2011आव मोनदों काटाकार एवार्ड। बिनि उनावहाय मोनदों 2014आव प्रडिउसार गिल्ड फिल्म एवार्ड। बेनिफ्राय स्क्रिन एवार्ड्स मोननै मोनदों। बेनिफ्राय नाम्बार 5आव हथात 2017आव मोनदों स्क्रिन एवार्ड। बेनिफ्राय इन्डियान फिल्म फेस्टिभेल अफ मेलबारार
बाहाय नुनो मोननाय जादों मेलबार्न बेयाव मोनदों। दा दहायनो बुंखादों नमिनेटेडबो गोबां दंमोन, नाथाय नमिनेटेडनि बिथिङाव नोंथांमोनखौ बाहाय फोसावनाय जायाखिसै। दा आं मिथिनायाव हथात आं जायनाखि सार्च खालामनानै नागिरनानै मोनदों नोंथांमोननि सिगाङाव बेखिनिखौनो होनाय जाबाय। आरो गोबाङानो बाहाय थालांदोंबो जानो हागौ, आरो मोनसे मोननैया फिसा फिसा गोरोन्थिबो जादों जानो हागौ। जुदि नोंथांमोना गोरोन्थि जादोंबा सुद्रायगोन होननानै मिजिंथिबाय। गोरोन्थि जायाखै आंनिया मिजिंथिनाय, नाथाय थालांनाय बबेबा मोनसे माखासे बिथिङाव थालांदोंबो जानो हागौ। बेखौ आङो नोंथांमोनखौ कमेन्ट्स बक्सआव जुदि सोरबाया मिथियोबा अडिसन बिथांमोननि थाखाय नोंथांमोनहा कमेन्ट बक्सआव लिरनानै दोनहरनो हागोन, जाहाथे बयबो फरायनानै नुनो मोननाय जायो। दा बेखिनि। दा गुबुन गुबुन खौरांफोर नोंथांमोननि सिगाङाव उननि भिडिअआव लोगो मोनगोन होननानै आसा थाबाय। नोंथांमोनहा जाहाथे आरो फिन नायनायनि थाखाय साबायखर बावनाय थाबाय। आरो दासिम बेफोरबायदि माखासे लेटेस्ट इनफरमेसन जुदि नोंथांमोनहा मोनबाय थानो सानदोंबा, भिडिअखौ मोजां मोनबाय, फारसेथिंजाय चेनेलखौबो मोजां मोनबाय, अब्ला नोंथांमोनखौ चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो थाखाय खावलायनाय जाबाय। जाहाथे नटिफिकेसन बेलखौबो आरोबाव फिन अन खालामनानै लायो, बेखौबो खावलायहरनाय जाबाय। गोजोन्थों।